खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नैबे खाजिजों नारें खाजिजों थोरसि सुग्रा साबुन लिकुइड बानायनो नागिरदों, भिम साबुन बायदि। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे मोजाङै नायलांबानो जाबाय। बिदिबा देखायलांसै ना, नायलांबाय थादों नोंथांमोनहा। गाजिखौ ओरैबायदि बिदि हानानै लानोसै। बेखौ बिदि हानानै कुकाराव बयल खालामगोन आरो बयल खालामनानै बिदिनो माबा माबि होनानै बिदि बानायलांबाय थागोन। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नायनानै नोंथांमोनहा बानायनो हागोन। भिडिअखौ जोबजासे मोजाङै नाय, नोंथांमोनहा बानायनो हागोन। होनबाना न'निनो काजि बियो, जि मोजांखा, रस दंसोयो। 6था लादों हा, आं खिथानोसो बावगारदों। नै 6था लादों, मोननै हाबाय, मोनब्रै दंबावो, खिथानो बावगारदों माने। दायो आं बेखौ नैबे हानायखौ कुकाराव होनोसै, कुकाराव रुनोसै आरो मोननै सिटि गाबहोनानै, मोननै सिटि गाबहोबानो जागोन। ओमफ्रायो दैखौ हिसाबनि, बारा बुरजा नङा, एसे बेखौ लोमनाय बायदि आरो बारा बुरजा नङा, जासिगोन बेनो। दायो बेखौ बे कुकारा गाबसान्दि नैबेथिं साराय मोनसे फज'नानै बेयावो दायो संख्रिखौ नैबे खोस्लि फिसाजों खोस्लिनै होनोसै। खोस्लिनै एसे खम जानायखाय एसे नै दै एसे होनांगोन आरो बे संख्रिया गलिनाय बायदि, बारा नङा, बारासो जागोन। संख्रिया माबानाय संख्रिजों समान होनांगौ। दा बे गलि दायो संख्रिया नै गोदौगासिनो जोंहा। ओमफ्राय बेयाव आं भिम लिकुइड जेल होगोन, सामुससे होबानो जागोन। बेखौ होआबाबो जायो, स्राबफोर होबाबो जायो। दायो बेयो मोजां जाबाय नै। ओमफ्राय दा दसे थानानै बेखौ गेसखौ बन्द' खालामना होनोसै, ओमफ्रायो गुसु जानो होनोसै दसे। ओमफ्राय बे कुकारा गाबबाथाय मोननै हुइसेल मारिखांनायनि उनाव दायो कुकारा मोननै हुइसेल होखांनायनि उनाव थुरसियाव दिहुनना लानानै फांखायाव दसे थान्दा खालामसै, नङाबा गरम गरम मिक्साराव होबा एसे माबा जागोन ना, बेनिखायनो दसे थुरसियाव दिहुननानै थान्दा खालामग्रोनोसै, बेनि उनाव मिक्साराव उनसै। नै बेखौ दहाय कुकाराव रुनायखौ बेखौ मिक्साराव उनबाय, उननानै नै जाबाय। बेयाव सरनोसै, एसे एसे खालामनांगौ, गुदुं बारा माबा नङा। दायो बे दहायो संख्रि आरो जेल होनाया बे सारायाव नै बेखौ होनोसै गासिखौबो दहायनि खाजि मोखैखौ बेयाव। नैबे रोसि थानाया बेखौ नैबाव होनोसै सरनानै। नैबे गोदौनायाव दायो सौदा होनोसै आङो। सौदाखौ आङो सामसब्रै होनोसै, सामसब्रै जाजोबाखै नालाय ओंखायनो। अरखौ एसे फिसा खालामनानै लानांगोन, नङाबा खारलांजोबगोन। सौदा होनायखाय एकदमबारे गोदौजोब्बाय। जि मोजां गोदौबाय नै, गोदौनानै मोदोमजोब्बाय। गलांसिगोनसो दां। मोजाङै। जाबाय नै, जि मोजां जाबाय, खालाराबो फेम्फनाबो जाबाय नै। दायो आं बेयावबो भिनिगार होनोसै, सामससे देर सामस होनोसै दां। जाबाय। जोंना दानिया थोरसि सुग्रा साबोन लिकुइडआ रेडि जाबाय नै। नैबे बिस्कुट लाबोनाय थेमायाव आराम सरनानै माबा बथलाव सोना दोनसै, ओमफ्रायो गाव गोजा सुबाबो जायो। बायनाय साबोननिफ्राय न'आव बानायनाय साबोना बिराद मोजां जायो, ओरैबायदि मोजां, आखाइयाबो साफा रोम रोम। फाइनालि रेडि जाबाय नै जोंना थोरसि सुग्रा साबोना, नायनो हागोन नै। बै आखाइ सुग्रा लिकुइड माबा डेटल बायदिसिना बायोना, बेयाव सोनानै ओरै सुनोबा बिराद मोजां जायो आरो नै, जि मोजां जाखाबाय। दा बेखौ एसे एसे सुनानै बथलाव सोनानै बाहायनो हासिगोन आरो। हाथफ्लायावबो लगायनानै मानजिनो हागोन, ओरैनोबो गाव गोजाबो मानजिनो हागोन, बिराद मोजां जाखाबाय आरो दायो नै। नोंथांमोनहाबो बानायनो गोसोबा बानायनो हागोन। दाथ' लिकुइडआ रेडि जाबाय, दा साफा जागोन ना जाया नोंथांमोननो मानजिनानै देखायनांसिगोन। साफा जागोन, मानो जाया जानो। नैबेखौ ओरैनो गाव गोजा सुनाय नायनि। नै जा बरिया फेफना जाखादों नै। जा बरिया फेफना जाखादों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान बायदिसिना बानायनाय खिथाबाय लांबाय थागोन, नोंथांमोनहा मोजां नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।